Hello guys, welcome to my Arun Bhai Blogs Show. So guys, dini mane okha bai thanai dini ise sandung dunaikai ang mane fotarau mane Hal Aunai gida be tractor jang mane be tractor aba Gwdan Hal na ebar se baideng 2-3 ma jade beni aglo baideng arna nei tractor khnai nala 2-3 ma jade Kemco diesel ER90 arna amre 2 मार्टिन मास जादों बायनाया दिनै फार्स्ट टेस्ट खालामनोसै आरोना Hal Aunai इखो माने खोथिया थिलिखौ एवहैनोसै तो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थादो आं दा माने बेखौ केजेल लागायनोसै बेखौ केजेल लागायनानै केजेलाबो इजा दंखायो केजुवेल लागायनानै माने लांसै आरो फोथाराव तो नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ आं दा केजुवेल लागायनोसै Finally, गारिखौ जों लागायखांबाय आरोना नै जा दुरजना फैबाय माबा मोनसे बुंदा फंबाय नों ओइ दुरजन ओइ गारि सालायनो नागिरबाय थायो खालि नै लागायखांबाय आरोना साखाखैसो फिसा नांदो आरोना तो नै लाइट दा जों स्टार्ट होनोसै आरोना तो गारि नामा Kemco गोदान बायदोंसो आरो एबार बोसोराव आवगाय गंसे दंमोन आरोना आवगाय गंसे फानना होबाय तो आवगायना क्रान्तिमोन आरोना इनबो गिदिर गोजौ आरोना हेभि पुरा माने सालायथारबाय 7 बोसोर सालायदों आवगायनिखौ आं ओमफ्राय दा बेखौ एबा दिनै स्टार्टिं खालामनोसै आरोना नै फारौ फिसा खिना दोनदों आरोना नै नों सालायनो हायो ना हाया हाया नासिनो थायो नामा नै जों माने दा सालायनोसै तो नोंथांमोना नायबाय थादों guys dah lambai dong arna tractor ke salainसै dwijlang एसे जाहम ये सलायनो फंबाया to मोजां लां बोरै नांदों सलायनानै मोजां बोरै मोजां मजा आया बढ़िया arna Gwdan new brand दिनैसो लागायथारनोसै सिगां जों बेराखौ बख'ना लानोसै आरोना नै बे बेराखौ बेराखौ देरना लाबाय लासै गियारखौ खमाय क्लास अफ Thôi vậy là thôi. Ấy mình sẽ tập leo. So guys, mana first time ini banyak puluh orang apa bisa moजां गारिया सोलिदों माने first time सालायनोसै दा तो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय ना मा होनो दा दब्लायनैल' एवगोन थिग गैया दब्लायथामबो जानो हानाय तो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दा आक्रमण खालामनोसै आरो दे होमबा
हालेवबाय दं नायबाय था जायगा गैयाबाबो थांबाय थायो जायगा गैयाबाबो थांबाय थायो guys गोदान गारि नालाय र माने guys गोदान गारि नालाय सिटिंआ एसे उल्टा पुल्टा जाना थायो माने मामा ब्रेकआनो जबाय आरोना ब्रेक फेल जाबाय ब्रेकआ माने जबाय सिदा फैबाय नै ओइ जा थानांगौमोन इजासो फैबाय ओइ जा थानांगौमोन हालिया इजासो फैदो सिदा ब्रेक फेल जानानै नै दा बे मोनसेयानो जबाय आरो नै गैला सेस नै ब्रेक फेल सिस मा जागोनलै दा लांनायाबोथ' प्रब्लेम जागोनलै बेखौ खुलिनांसिगोन फाग्ला गोदान गारियानो बिदि जायो नालाय होद दिरि ब्रेकआनो फेल जाना होबाय नै गाइस पुरा दै जाजोबदों आरोना हेभि जागोन माने माबासो खालामनांगोन बेखौ कभारखौ खेवनांसिगोन खेवनानैसो खालामनांसिगोन आरो होद जारलालै नै दाना कभारखौ खेवलायनांसिगोन नै मा जाखोलै फोथारा एखे दै जाबाय आरोना बानपानि जाया जोंनि बेहाय जास्ट माइ गायनोसो दै जायो आरोना बानपानि जाथ्रा बानपानि जानांगौबा जोंनि बे बानपानि जानांगौबा लयार आसामा धालाय जाजोबगोन दाथ' एसे दैयावनो लोमगासिनो बिजा नाथाय जोंनिथिं जाहाथा लोमा आरोना नै नायनो हागोन बरिया आरामानि मुनि हाया पुरा बरिया जाना दं आरोना दसेनि उनाव बानायनोसै गारिखौथ' आंनो बानायनो हायो बानायनोसै नायबाय थादो नोंथां फट'ग्राफाराबो भिडिअ'ग्राफाराबो जोंहा गिदिं बानायबाय था भिडिअ'ग्राफारा 2 लाखनि लाबोनायानो ओइ प्लास तो आसो এটা কাম করলে ভালো হবে পানি আনি যা बाय थांनो फिंगार oh guys आं प्राय बाखौ गारिखौ बानायनो रोङोलै निसान मा जानो रोङालै गाइस ओइ
guys, haया एसे गोरा-गोरा आरो ना इहाय नै खिनिया एसे गोरा-गोरा एखिनिया नै सानानै पुरा आरो mana एसे मेंबाय आरो ना सालायनानै बेनिखायनो फंबाय सासे सालायबाय ओमफ्राय दसेनि उनाव सालायगोन माने गारिया माने गोदान नालाय सेटिंआ मोजां जायाखै आरो ना ब्रेक हमनाय मानाय बेनिखायनो एसे थाथ' सालायनो गोनां जादों थ' ओइजा सालायबाय दं दुर्जा नोंबो सालायगोन नामा सालायगोन हाब्रु नांगोन बेनिखायनो सालाया दे ओइ नों गिदिर जाबा सालायगोन ना सालायालै हा सालायगोन ना सालाया सालायगोन मा नाम लिरनो मा देरासार मा लिरो बर'ना बसुमतारी ओमफ्राय स्कुल थांनो थाङा नों मोजां गथ'लै ओमफ्राय नोंना मा दुर्जन ओइ नों फिल्म बनायो ना बनाया दे ओइ एंखावरि फाग्ला एंखावरिखौनो बिदि नामा सिंखावरि ओइ जा सालायबाय दं थ' नायबाय था पुरा आरो नै बरिया ओइ मोनदोंना मोनाखै ओइ देरहासार नों बैहाय दैखौलाय थांलाय किटलियाव दं थांलाय थां मा मोनदों हे नै गाइस पुरा हाब्रु जाजोब्बाय नै हाब्रु जाजोब्बाय आरो ना दाथ' दैज्लांनि दिन नालाय पुरा हाब्रु जासिगोन आरो ना दा हासिफोरनिफ्राय हमनानै हाथिनिफ्राय हमनानै सब लाल आरो ना आरो एजा पान्डा दं पान्डा दै बिसिनि रयखौ खारबाय नै दैया नायनो हागोन नोंथांमोना बरिया आरो ना ओइलाय पवालिया दै लाबोदो दैखौ लोंसै ओइ जलि लाबा दैया जले दै लाबा दैखौ लोंना लानि फार्स्ट जले कितलिखौ लोंगोन ओइ गोलैबाय ayo bener so guys जोब्बाय हालेवनाया दब्लायनै गिदिर दब्लाय ओमफ्राय आरो बे फिसा माने जोब्बाय आरो ना थ' इजा गालाभायाबो प्राय मदद खालामबाय आंखौ दे जामा मानो मिनियो गालाभायाबो मदद खालामबाय बिथाङाबो माने ओइ फाग्ला बिदि सेन्देल गानो नामा फोथाराव माने मदद खालामबाय एसे हालेवना होबाय ओमफ्राय गारिनि सिटिंआ दाबो मिलायाखै माने मामा जाना दं एसे माने ब्रेकफ्रा गोरा जाना दं आरोना गोदानसो ओमफ्राय हालेवजोब्बाय ओमफ्राय गाबोन समफोर खोथिया फारिनोसै आरोना फोनोसै आरोना थ' गालाया हम थ' गाबोन समफोर माने खोथियाखौ फोनोसै फोनानै सुरु आरो दिनैनिफ्राय हमना लादो दैज्लाङा नांबायानो ना मा होनो दैज्लाङा नांबायानो सानना लादो ओमफ्राय दा भिडिअखौ माने एसेयावनो फोजोबनोसै दा माने एडिट खालामनांगौ थांनानै एडिट खालामनोसै ओमफ्राय नागारनोसै आरो थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायाखैब्ला थाबनो फुललि नायनो होदो आरो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामदो आं नोंथांमोननि थाखाय हाब्रुबाबो आं माने भिडिअखौ बानायदों लाइक शेयार कमेन्ट खालामदो बेसेबां हायो थ'
दिनैनि थाखाय बाय बाय गाइस see you again next video